खामानि बहा दं मानसिया? जल्दि ओंखारबो, ओंखारबो। दिनैबा हले गला नों हांग्रिमोनदि, दिनैबा हले नोंनि बिखुंनि बिगुरखौ एम्बु बिगुर सेलायनाय बायदि सेलायगोन आं। ओइ हांग्रिमोनदि, हांग्रिमोनदि, ओइ हांग्रिमोनदि, ओंखारबो होनदोंना। आफायालाय दिनै रागा जोंदों नामालै? आयै, थां आबासना थां, नोंनि रुमाव थां, फराय थां, आबासना थां। ओइ गोसोममोनदि। मा माखौथो गारमा जिहां जिहां जालायनाय होख्रावबाय थाखो? एमाव बेटा, थां न' सिङाव फराय थां। फरायालै आं, स्कुलानो खुलिथ'वाखै। ओइ, फरायथां होनदोंना। फरायनो गोसो गैयाबा गैया होननानै बुंखा, लावखार दोनहरगोन आं, लावखार, मोसौ गुमग्रा लावखार, मिथिबाय? नेपालि फारायाव। आं बाखौ लुवा माथो। मोसौलाय गुमगोना गुमा? मोसौ गुमालै आं। अब्लालाय फरायदो थां, मोजां बुंनायावनो फरायथां थां। मा होख्रावबाय थादों हांसो गारमाखौ लानानै अमा राजा? दाउखौनो दाउखौ सानदों नामा नों? हा, गावखौनो दाउखौ सानदों नों? औ, आं दाउ खौवौआनो। दाउ खौवौआबो गोसोम, आंबो गोसोम। बेनाव मोनसेबो गुफुर गैया, आंनावबो मोनसेबो गुफुर गैया। आচ্ছা, नों बिदिसो होमबा? गावखौनो दाउखौजों रुजुनानै मालाय सेंग्रा दाउखा दन्दाफोरजों बिराद बाज्ल' बाज्ल' मोसादोंमोन नों। हा, पिकनिकआव आंखौ नुवाखै सानदों? आंखौ नुवाखै ना आंखौसो देखाय देखाय मोसादोंमोन नोंलाय? ओरैनो दसे सम रंजादोंसो दा आंलाय। दसे सम रंजानायानो मालाय हौवाजों मोसादों नोङो। हा बा, मोदोम नांजाब नांजाब गारालां नोंखौ। मा, आं मालाय हौवाफोरजों मोदोम नांजाब नांजाब मोसादों? माथो पिकनिक जानो थांनाय बाजैनो लाइनसो मारिहैबाय थादों नों पिकनिकआव। आयौ आयौ आयौ, बेखौनो लाइन मारिनाय होनबाय दसे मोसानायखौनो? मानसियाबो जौ जौ मोनामना फैदों। नोंखौबा हले आङो गाहे गुहे जोथारथारगोनलै दिनैबा हले। फाग्लाया आंखौ बुमारनो नागिरमारदों नामासै? औवालाय, नों दिनै बेथि, नोंखौ दिनै नोंनि बिखुंखौ सेलायजोबगोन आं। आयौ, जानाय नङाहाय खाराबा। खार नों बेथि, बेसेबां हायो खार। दिनैबा हले नोंनि आथिंखौ आखायाव, आखाइखौ आथिङाव दोननासो गारगोन आं। आंगोमोन। आयौ आयौ, जानाय नंलाहाय, अमा राजाया दिनै बुमारसिगोन आंखौ। सोरनावबासो खारना थाहैथ'नोसै आं। खारना थाहैनो मालाय सोरनाव थाहैथ'नो? थाहैथ'ब्लाबो उनाव बखिफिनगोनसो, रायखुमागोनसो, हौवाजों बुनो होसोजानानै जोंहानावसो खारना थाफैथ'दोंमोन होननानै उनाव रायलायगोनसो। मा खालामनो आं, बहा थाहैनो आङो दायो? जानाय नंलाहाय, मानसि माथो खाथियाव सफैथारबाय। है, दंफाङावनो गाखोना थाहैनोसै आं। बोरैलै मानसिया बहा गोमाखोलै दसेनो? दिनैबा हले गारां नोंखौ। पिकनिक जानो थांनाया मालाय हौवाजोंसो मोसानो थांदोंमोन होननानै नोङो हांग्रायमोन, गारां दिनै नोंखौ। ओइ हांग्रायमोन। अमा राजा, मानो बिदिहाय नोङो? मानो बुनो नागिरखो आंखौलाय? मोसादोंल'सो आङो। आया, बहा थांखोलै मानसिया? ओइ हांग्रायमोन, हांग्रायमोन, र' एसे गोदै रावै लिंहरफ्लानि, बहा थाखोमानानै दं गावनो थमफ्लेट ओंखारबोगोन इयो। हांग्रिमोनदि, गोसोमनि रानि, हांगार, आंनि सना फिथर, सनानि हांगार, बरफनि बिबार, बहा बारखुमाना दं नोंलाय? फै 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 फैलाय, आं नोंखौ बुवा, फै फै। बहा दं, बहा दं खुमाय, खारबो। लाजियाबो, बुरखायनानै लिंहरनायाव गोजावथारगोनसै आरो आं जेनेबा। आइ हांग्रिमोनदि, आइ मायावथ' दंमारोब्रा मानसियालाय? माथो गोदै गोदै लिंहरबा फैयालै। दिनैबा हले गारमाराला बे हांग्रिमोनदिखौ। मालै बे? आयु, नुहुरबायसो माथो। दंफांनि बिबारसो जाखोना माखोब्रा? माथो बे दंफाङाव बिबारानो बारामोनलै। मा बुस्थुब्रा? मा दाउफोरसो? आइला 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 आइला, हांग्रि मोनदिसो माथो हा। आयु, खर' गाज्रिया नुमारबायसो। मा हांग्रि मोनदि, दंफाङाव गाखोनो हाबाय होननानै गनाय बायदि मोनथारबाय नामा नों? जल्दि ओंखारबो, नोंखौ बुनो आं। दरखार गैया माथो नोंजों बुजालाबायनो। दाय मावदों नालाय बुजाखानांगोन ना नोङो। जल्दि ओंखारबो, आंना आखाइ बिराद मानबाय। आखाया मानदोंबालाय बे खमा बिलाइ ना खोमा बिलाइ होनो, बेयाव आखाइखौ माबा बिलिरना लाहैथां आरोहाय, मानगागोन दानो। ओइ हांग्रि मोनदि सुवाद, मिथिया नामा खोमा बिलाइ आखाइ थालायाव जोआ होननानै? मोदोम, बिखुं, खुगा, खुला, खिथु सिथु बेफोरावसो जोयो। जायखिजाया नों आंखौ मा बाथ्राजों फाननायनो नागिरदों नामा? जल्दि ओंखारबो, नङाबा आं अन्थाइ खुबैख्लायबायसो। नोंजों बुजानो ओंखारा माथो आङो। बुजाया होनबानो जागोन नामा? दाय मावदों जेब्ला सिमानबो लानांगौ। आंलाय मा दाय मावदोंसै? गोदान बोसोरनि थाखाय खेबसेल'सो रंजादोंमोन, बेखौनो दाय जाबाय नोंहा? मालाय हौवाजों बाजाब बाजाब मोसाहैलायनाया आंखौ नुवाखै सानदों आंखौ? नों बारा बुंथारबाय, आं बिदि बाजाब बाजाब मोसाथाराखै। ओंखारबोगोना बोआ नोङो? हा, ओंखारबोगोना बोआ? बोरलै बोरलै अन्थाया। आयौ, मा जाबावगोन? अन्थाइजों खुबैबावनांगौबा मा जाबावगोन? आयौ, मारै गबावगोन आं? अन्थाइजों खुबैजानांगौबा गैला आङो। दालाय नों ओंखारबोआ ना, नै अन्थाइजोंनो खुबैहरनोसै आं। नै नों अमा राजा, हिनजाव बुनो नागिरग्रायानो गथ' गोरलैफोर बायदि अन्थाइसो खुबैनो नागिरबाय। हिनजावखौ बुनो नागिरग्रायानो दाउ अमा खुबैनाय बायदिसो अन्थाइ खुबैनो नागिरदों। बिनिया लाजियाबो, मालाया नुबालाय नोंखौ मा सानगोन? हनै हिनजावखौ बुनो हायैखाय अन्थाइजोंनो खुबैबाय होननानैसो बुंगोन माथो नोंखौ। बुनो लुबैथारदोंबालाय आखाइ आथिंजों बुबानो जाबायना, मा अन्थाइजों खुबैनाय बेलाय? मा आं नोंखौ बुनो हाया सानदों? हा, नोंखौबा हले दिनै आङो आखाइजों दिंखि सौनाय बायदि सौगोन, आथिंजों गाहेन सौनाय बायदि सौगोन। हाय फाग्ला, दिंखिखौ आथिंजोंसो गायो दा, आखाइजोंसो गाहेनखौसो दा। जियानो जादोला, दिनै आं नोंखौ हाब्रु सेफ्लेनाय बायदि सेफ्लेगोन, हाब्रु गाग्लिनाय बायदि। न' लिरनायाव जेरै जेरै हाब्रुखौ गाग्लिना, बिदि गाग्लिगोन आं हांग्रिमोनदि। ओइ। नों। या, आंखौ हाया सानमारदोंना? अ बेटि, आंबो दंफाङाव गाखोनि। आइला, दालायबो गैया माथो दंफाङावलाय, माबायदि गाखोगोनब्रा आंलाय? ओइ साला सैमा फाग्लि, बोरै गाखोलांखो नोंलाय? दालाय गैयै दंफाङाव बोरै गाखोलांखो? मा, दंफांखौनो गाखोनो हाला नामा नोङो? बोरै गाखोलांखोब्रा दालाय गैयै दंफाङावलाय? र'लाय, गाखोनो जुजिथारगोन आंबो। आया आया, माथो गाखोनो हायाखैब्रा आंलाय। लासिं सिं, दंफां फांसेखौनो गाखोनो हाया अमा राजाया। र' बेटि, खायदा बोराय बाहायगोनखौ मिथियाखै नों अमा राजाखौ। आयु, मा जाबावगोनहाय बे अमा राजाजों? हा, माथो जाखो फिसा? मा दंफाङाव गाखोलायनाय जाखो? हामा, हिनजाव जाथिया दंफाङाव गाखोनो मोना। मा हिनजाव जाथिया दंफाङाव गाखोनो मोनलायसै बेलाय? मोनो, जेरावबो मोनो आजिखालि। हौवा मावनाय खामानिखौ आजिखालि हिनजावफोराबो हासै, हिनजाव मावनो हानाय खामानिखौ हौवाफोराबो हासै। बे हौवा हिनजावनि खामानि गैया, बयनिबो समान मोनथाय दं, बयबो गाखोनो हायो। बे दंफांल'सो दा। हा, मानोथो गाखोदों दंफाङावलाय? होद, सुवाद बोरायफोरालाय मा मोनलायखोब्रा? अमा राजा फिसा, मा जांख्ला लाबोलायनाय जाखो? हनै सासेया दंफाङाव गाखोना लानानै ओंखारनो रोंलानो, बेनिखायनो जांख्ला लाबोदों आं, जांख्ला। ए, बिदिसो होमबा? आচ্ছা बारु, थाइबानु लारु, थांदो थां, नोंसोर न'आव थांदो थां। आं हांग्रोमोन्दिखौ बोख्लायनोसै, थां नोंसोर थां। दे, बोख्लायग्रोदो दे, जोंबो नायलांनोसै। होद, मा एसे अख्रालाय हा? थांलाय थां गावबागाव न'आव। हा फिसा, बोरैबा दंफांनिफ्राय गोलैगारबालाय मा जानांगौ जाखो? बा, मानि एसेबां टेनसनलाय हा? गामिनि बिहामजो नालाय, अननो ओंखारो। ओइ बोरायफोर, जलदि ओंखारलां। सब मिथिखायो आं, सब मिथिखायो। ओंखारलां माबार, नङाबा जांख्लाजोंनो दांना हरगोन आं नोंसोरखौ। होद, मासे गोरा गोरालै। जोंबो गोदो बिदिनो बिराद दादागिरिमोन बैसोसो थानाय समाव, नोंसोरबो देनां जों बायदि जानांगोन। जोंसो बांसिन बावमोन, नोंसोरलाय मा दुस्थ'मोन? दा बैसो थानायखायसो दादागिरि खिथिदों, देनां बोराय जालांबा रबलांबा जों बायदिनो होनफिनजानांगोन। बोराय जासेखौनो थांनानै थाया आं, मिथिबाय? गावखौनो बोराय खालामनानै लाया माथो आङो। गावनि मोखांखौनो बोराय महरै नायनानै थानो हाया आङो, बेनिखायनो सेंग्रा समावनो थैगोन आं। जायखिजाया थांना था, नोंसोरो थांदो न'आव थां। थौदो। दालाय बेटि, दालाय गगोन नोङो? नै जांख्लाखौ लाबोबाय आङो। आंखौ बुमारगोन अमा राजा। मा, आंखौ नाटक खिथिनाय बायदि मोनदों नामा नोङो? बुनोखायनो जांख्ला लायदों आं, जांख्ला। दिनैबा हले गवा नोङो आंनि आखाइनिफ्राय। दिनैबा हले बेंगुलि बिहारिफोरा मैगङाव होनो थाखाय मस्ला उननाया फिस फिस उननाय बायदि उनगोन आं, सिलपात्तायाव उननाय बायदि। मालाय हौवाजों मोसाग्रा नोङो हो? मालाय हौवाजों नोङो पिकनिक जानायाव मोसाग्रा, लाजिया नोङो? ओइ लागाव, मा जालायना दङलै मानसिफोरालाय? थोद, माथो नोंसोरसो माथो दावराव दावसिथार जाथारना दं मानसिफोरालाय? थोद, सोर खोन्थानाय? हनै सासेया सासे दंफां गाखोना लानानै ओंखारनो रोंलानो। सारा गामियानो मिथिजोब्बाय माथो नोंसोर बुलायदों होननानै। है, नंगौना नङाब्रा? नंगौलै नंगौ, गामियावलाय बेफोरबायदि खोथाया थाब गोसारखायो माथो। मालायफोरालाय आरो मोजांसो मोनो, नोंसोरनि न'खराव नांलायदों खमलायदों होनबा मालाया मोजांसो मोनो, आमोखाला नांलायदों बुलायलायदों होननानै। माथो मालायफोरालाय मोजांसो मोनगोन, नोंसानि न'खराव बुलायलायदोंबाथाय बिसोर रंजागोनसो, खोनासंखुमागोन मा जादों मा जायाखै होननानै। सोरबा नोंसोरखौ मोजां बुजायफैगोन, बादा होफैगोन। बेनिखायनो नांलाय खमलायनायफोरखौ मालायफोरनो खिन्थिनाङालै, मालायफोरा मिनियोसो। आरो गथ' गथाय गोनांफोरावथ' बांद्राय नांलायना खिन्थिनाङा, गथ'फोरनाव गाज्रि गोहोम गोलैयो। मालाबाबो गथ'फोरनि सिगाङाव नांलायनानै खिन्थिनो नाङा बिमा बिफाफोरा। दे जाबाय अमा राजा, रागाखौ एसे गुसु खालामदो, थौदो बेरायहैनो थांसै बैथिंजाय बादुला बादुलि सकआव। दे हांग्रिमोनदि, ओंखारबोदो दे नोंबो। अमा राजाया बुगोन आंखौ, ओंखारलाङा। दिनै ग्रह'आ मोजां नोंना, बेनिखायनो बुला आं नोंखौ। हामालै अमा राजा, हामा। दे ओंखारबोदो हांग्रिमोनदि। ओइ, मोजां मोनथारदों ना नोङो मानसिफोरजों बिदि होनजाबाय थानो? ओंखारबोगोन ना बोआ? नों बुवाबासो ओंखारलांगोन आं। बुंखाबायना, दिनै नोंना ग्रह'आ मोजां, बेनिखायनो बुला आं। दे थांनो थां, मानोथो बुलायबावनांगौ जाखो? थां, गबाय नों दिनै हांग्रिमोनदि, गबाय। अमा राजा, नों आंखौ बेफोरबायदि सिगिबाय थाबा थाया आं नोंजों, बेलेग हौवाजोंसो खारगोन आं। है, हाफाङालाय मा दाबो सफैलाब्रा? बिदिबालाय बोरै जायगा आवग्रिहैनांगौ जाखोब्रा? ओइ सन्थला, गाखोफैदो। हाफां, मा एसे गोबाव खालामोब्रा नोंलाय? गोबाव जादोंसो होनबावदों। गोबाव जायाबालाय बिखुनजोनो ओंखाम ओंख्रि संनानै दोनबोनांगौ, फिसा फिसौफोरखौ ओंखाम जाहोखां लोंहोखां स्कुलाव हगारहरनांगौ मानांगौ, बेसेबां खामानि थायो हिनजाव मानसिया। थेवबो फालांगि मावनो ओंखारबोबावबायसो आङो। बरिया बरिया हाफां, नों बायदिसो एक्टिभ जानांगौ। दे सन्थला, गाखोफैदो, मा नायबाय थाखो? दा बिहारि बोरायफोरजों जायगा सिख'हैलायनांगौ जोंहा। नङा माथो, र र, दिनैबा हले बांगाल बोराय बिहारि बोरायफोरखौ जिरायनो होआलै, नांगौबा सेख'नानैबाबो बिसोरनि जायगायाव जिरायहैथारगोनलै। माथोहाय मैगं फाननायफोरावबो बांगाल बोराय, दख'ना फाननाय जायगायावबो बांगाल बोराय, बेनिफ्राय जि जोम फाननाय जायगायावबो बांगाल बोराय, खालि बांगाल बिहारिफोरखौल' नुथारसै। दिनैबा हले गाराहाय आंबो बिसोरजों बुलायनाबाबो बिसोरनि जायगाखौ सेथारगोन। हैद, बांद्राय गरम गरम दाजालै, बिजनेसाव बांद्राय गरम गरमा खामानि होआ। हायोबा खुगायाव सिनि, दिमागा मारुवारिनि खालामनानैसो ला नोंसोरो। ओरैनोबा आंहाबा खर'आ गाज्रि जानानै दङ, थेवबो थान्दा लाखिगासिनो। गोदान बोसोर, माबा फुजा बोथोर, माबा हलिदेबाथाय आंहा खर'आसो गुदुं जायो, फैसायासो बरबाद जायो, खामानि मावनो मोना मानो मोना सेस। दा जानुवारियावनो थांलायबाय नङा, गैला दा थाइसेबो फैसा। आंनाबो गैयालै थाइसेबो, साला जानुवारिनि नामा बरबाद जाजोब्बाय। बेनिखायनोथ' गोसो होनानै फिथा दखान आरो मैगं दखानखौ मोजां खालामनांसिगोन जोंहा सानैजों, मिथिबाय सन्थला? नै सफैबाय हाथायाबो। र' रिक्सा र' लाब्रा फारायाव थांगोन ना? औ थांगोन, फै गाखोफै। बमब्रमा थांदोलै, जोंहाबो थांनोसै। थौदो फिसा, जाबाय। ए बिदिबालाय। खोनाबाय फिसा, न'आव आं बुंनो फोरोंनायफोरखौ बावनाङा। जागोन दे। दा गोनो गोथो जाहैयाबानो जाबाय नोङो। जाया जाया, गासैखौबो गोसोआव दंजोबो आं। हा लाब्रा फारायावलाय सोरानावथ' थांनो नागिरदों? दङ सासे आलासि, बिसानावनो थांनो नागिरदों। हा नामालाय मा नाम बे आलासि लाहानियालाय? ए फिसा, आं लामाखौ देखायगोन दे, नामखौबो बारा मोजाङै मिथिया। बे लाब्रा गामि गेजेरजों हाबलांनानै थांबाय था, सिद्दा थांबाय था, अब्लानो खोन्थागोन आं न'खौ। ए अब्लालाय। बारा गोबाव गैला दे, सहैसिगोन। नै नै फंबाय, सफैबाय, नै नै नै। बिसानावसो थांनो नागिरदों होनबा नोंसोरो? औ फंबाय, ओंखारदो गारिनिफ्राय बयबो। आलासिफोरखौ नुफेराखै आं, बहानि जाखो? उनाव नुबाय थासिगोन दे फंबाय, उनाव आलासि जाबाय बायोबा नुबाय थासिगोन दे। मा होनलांखोलै, बुजियासै आं। उनाव आलासि जाबाय बायबा नुबाय थागोन दा, बुजियासै आं। बमब्रमा। मालाय दाउस्रि देलाय? अमा राजाया लिंहराखै फिल्म शुटिं खालामनोनो? माथो लिंहरदों आंखौ, नोंखौ लिंहराखै? हैद, फिल्म शुटिं खालामबा मोनजागोन नालै, आंनि खामानिसो थालांजोबगोन माथो। था, आं खेबसेल' खोन्थायोहाय मानसिफोरनो, खालामबा खालाम, खालामाबा था, आंहानोलाय मा थांनोसै। ओइ ओइ, र' र', दुमफाव मोननाव आलासि फैदोंलै, सानस्ला सानस्ला, मिन्थियो नामाब्रा नोङो मानो फैदों? आंहानोबा दाख्लै सानस्ला बोराय लोगो मोनदों आरो दुमफाव मोननाव फैनो होननानै बुंदोंमोन बिसोरबो, ओमफ्राय आं खिन्थादोंमोन आरो दा बिसोरनो थांबाय नामा, ओमफ्राय आं मिथिलाहाय। थुद, मा सानस्ला बोराय दुमफावमोननि न' नायग्रोबाय थाग्रा जाखोब्रा? माब्रैलै खोथायालाय? गोदो सोरबा गोमाना थानायफोर आलासि नङा बे, मानो नांगौसै मालाय सानस्ला बोरायखौलाय? होगार, आंहा शुटिं खालामनो थांनोसै। बिराद जाथारगोन बायदि मोनथारदां बेखौ। एक्ट्रिस जाखांनायनि उनाव मा नायनो बिनि दुगिखौ दाउस्रि देलाय। आंबो सानैसो मानसि रोगाबावनानै शुटिं खालामनो थांनोसै। आइ दुमफाव, आलासिफोरा सफैसिगोन। बिदि होनबायखि जायो, हिनजावनि फिसा सानसेबाबो हाबा जाखानांगौ माथो। थैद, जाया आं लासिं सिं हाबा। हाबा जानाय नङाबा लासिं सिं जाबाय। दा हौवा लागाया नायनो फैदों, मोजाङै रायलायना हरबानो जाबायना। मा खिथिनाय जादों बेलाय? गोरलै गथ'थां माथां। सोरबाफोर मोजां मोननाय दङब्लालाय मानोथो खोन्थाना लायाखै? हा, मोजां मोननाय? औ, सोरबाफोर मोजां मोननाय दङब्लालाय मानोथो खोन्थाना लायाखै? मोजां मोननायानोथ' मोजां मोननाय दङ ना गैया होननांगौ जाखो? आं गावनो कनफिउस माथो। हा मा, दाबो जाया नामा? हनै सफैबाय आलासिफोरा। ए फैदो दुमफाव, आलासिफोरजों मोजाङै रायलायदे। आइ सना, जिग्रोद बाग्रोद थङालि बाङालि देखायनाङा। जिग्रोद बाग्रोद थङालि बाङालि देखायनाङा, जेन आं बिराद जिग्रोद बाग्रोद आरो। खुलुमबाय, फैनायफोराव जेबो उसुबिदाथ' मोनबोआसैना? जेबो उसुबिदा मोनबोआखै, मोजाङैनो सफैबाय जों। दे अब्लालाय, आं फिसा हिनजावखौबो लिंहरनोसै। ओइ दुमफाव। सोर जालायखो? फै हाफै। माबालाय, बिराद खिनो ओंखारदोंमोनलै आङो, माबालाय खिनो ओंखारसोदोंमोनलै आङो, फायखानायाव लांनाय दुंग्राखौनो नागिरना मोनासै आं। आलासि दंफैयो नामालै बाप्पा ओइ? थां, नायगिरनानै लाहैथां। सरि सरि सरि, गलथिसो, मिस्टेक। सोर जाखो बिथाङा? गामि खाथिनि सेंग्रा, मालाबा मालाबा जों गामियाव फैबाय थायो बिदिनो। दे नोंथांमोना जिरायथ' दे, आं एसे खबर लाना फैनि, जानाय लोंनायफोरखौ जगार खालामदों ना खालामाखै। दे जागोन। आफालाय माथो खैना गोदानानो दाबो नायफैयालै जोंखौ। र' फिसा, बांद्राय हाखु दाखु दा खालाम। ओइ, बबेथिंजायथो दंब्रा खिथु सुग्रा दुंग्रायालाय? दा खिथु सुखांना थांनानै जोख्रेबजोबगोन, गाख्रेबजोबगोनसो लां खिथु सुग्रा दुंग्राखौनो। ओइ थफिराम, थफिराम। हैद साला, खिथु सुग्रा दुंग्राया बोरैलै? नोंहा खिनायनि दावराव, आंहाबा मा जादों? नोंहाबा मा जादों आंलाय मा मिथिगौब्रा? ओइ थफिराम, खोनासंलाय। होद, आं दा खिखांबा खोनासंगोनलै, आं दा खोनासंबाय थानो हाला। र', दाखिनो हागोन, खोनासंग्रो। आंखौ दिनै आंखौ हौवा लागोआ नायनो फैदों। बापावै। है, बाप्पावै नङा, आंनि वाद नांसिगोन, वाद। आंलाय मा खालामनो हानो बेखौलाय? आं दानो हाबा जाथ'नो गोसो गैया, मिथिबाय बमब्र'? हा बमब्र' बोरैलै? है, होनफ्लांदोंसो, माने आं दानो हाबा जाथ'नो गोसो गैथ'वा थफिराम। होमबालाय थांनानै बुंहैनो हाया नामा सानस्ला पार्टिखौ? थांना बुंहैथां आरोलै। मा, नोंबो नुबाय हौवा गोदानखौ? होद, नोंसानि न' सिङाव दानि हाबसनना लाहैफ्लांबायलै, सोरबा आलासिफोरखौसो नुहैबाय आं, बिसोरनो खोमा आरो। औ, बिसोरनो। दा नोङो ना बिसोरखौ आंखौ नायनो बानाय बायदि खालामनानै गालांनांगौ। दौद, आंलाय बोरै रोंनांगौ जाखो? आं अजा नामा? हे, बिदि अजा थजा जालायनाङा ना। दे बुं, मा खालामनांगौ? आंनि बयफ्रेन्ड जाथ'। बापावै बापावै बापावै, मा होननाय जादोंलै? देहाय, आंनि बयफ्रेन्ड जाथ'दो ना दिनै सानसेनि थाखाय। आंनि हाबाखौ केन्सेल खालामनानै होदोहाय थफिराम। थोद, मा मुगै सुगै मुगै सुगै खामानि थिनोब्रा, आं रोङालै बिदिखौ। देबाल, आंनि बयफ्रेन्ड जाथ'। दे बिदिबालाय, उपाय गैया। उनाव आंखौ दाय हमनो मोना दै नोंनि थाखायनो बिदि जाबाय होननानै। जागोन दे, जागोन, जेबो बुङा। बिदिबालाय थांनोसै आङो हौवा गोदानखौ लोगो हमनो। मा खिला होमबा नोङो? है, खिनाय सिनाय गुलि मार', हौवा गोदानखौ एटेक खालामहैनोसै आं। आयौ आयौ आयौ, मा जाबावगोनहाय? मालै आलासिफोर, माथो दुमफाव लोदो बुसाखौ नायनो फैदोंबालाय नोंसोरो? सोर दुमफाव बेलाय? बापावै, गावसोर नायनो फैनाय हिनजावनि नामखौबो मिथिबावा। सोर सासेयालै हौवा गोदाना? सोर सासेया दुमफावखौ नायनो फैदों खोन्थालाय? बै खानाय गोसोमानो नामा हा? आंनि हौवासो बियो। बापावै, हिनजाव गोनां मानसियानो हिनजाव नायफैबावदों। बेफोरबायदि मानसिखौथ' दानस'जोबनानै थुख्रा थुख्रि खालामनानै आङो सैमानो गारलायना होनो लुगैयो आं सैमानो। ओइ सेंग्रा, खुगाया लागाम होनोबा हो। होआ आं लागाम। मानो लागाम होनो हा? नोंसोर बोराय मानसियानो लागाम होना लानो रोङाखै गावबा गावनि आखलाव, आं आंनि खुगाखौ मानो लागाम होनो? बे हिनजाव गोनां हौवाफ्रा मासि दुस्थ' जामारखो? लाइन मारिनोबो थोला थोला, हिनजाव साब्रै साबा हाबा खालामनोबो थोलालै मोनमारला खायसे खायसे सेंग्राफ्रा नोंसोर बायदि बोराय लानथाफोरनि थाखायनो। ओइ, मा होनबाय थादों नोंलाय? आंनि फिसालायासो नायनो फैदों। बोरोथो नोंनि फिसालाया? आरो हौवा गोदाना आंनो नायनो फैदों। हैद, मानसियालाय मा बोराय साइसलै नोंलाय हा? बेनो जोंनि नायल' जायल' सासेल' फिसाला। बापावै बापावै, बिफायासो सेंग्रासिन बा, खानायनि स्टाइलाबो एखेलाय माथो। ओइ, नोंसोर दुमफावखौ मानो नायनो फैदों? हाबा खालामनो। देलाय, माबायदि हाबा खालामो नायथारगोन आं। आं थांना थासान्दियाव दुमफावखौ बोरै हाबा खालामग्रा नायथारगोन आं। जल्दि बे न'निफ्राय ओंखारलां, नङाबा दिगदारसो दं। रायजो राजा लोगो नोंथांमोन, बेनि नेक्स्ट खोन्दोखौ थाबैनो नुगोन।